हाय आङो खुलुमनायखौ जासिग्रोबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो सानदों आंनि बे सोरां लामानि जानानै मोनसे भिडिअनि गेजेरजों मोनसे बाथ्रा बेनो दिनै प्रमद सारनि बिखयै गोबां माने रायनाय बुंनाय गोसोआव दुखु लानाय गोबां मानसियानो दुखु मोनदों प्रमद सारखौ मानि थाखाय होनब्ला दिनै आबसुनि बिबानखौ मावनानै आद्रा ससेल' खामानि मावनानै नागारबाय होननानै गोबां मानसियानो बुजिस'याव रागा जोंदों दिनै आं बे आंनि भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो आं फोरमायनो सानबाय दिनै नोंथांमोना नायलांजोब आं बेखौनो बुंनो सानदों जे प्रमद सारा जिरायनानै थायाखै दिनै आबसुनि बिबानखौ लानानै बियो बेराफारसे खामानि मावनो हाया बिनि थाखायनो प्रमद सारा आबसुनि बिबानखौ नागारनानै दायो राजखान्थि हान्जायाव हाबबाय दा राजखान्थि हान्जायाव हाबनाया बेनो जादों दिनै बियो UPPL आफादाव हाबबाय दिनै बे UPPL नि राजखान्थियाव हाबनानै दिनै जोंनि बर'नि सायाव आरो मोजां हाबा मावनो थाखाय बियो नाजागासिनो दङ दिनै नोंथांमोना नायलांबाय था दिनै बिथाङा रुंसारि जासिमहालागै बिथाङा मोजां खामानि मावगोन बेखौ आंबो मिजिंथियो आरो जोंनि बर' रायजोफ्राबो फोथायखायो दिनै दासिमहालागै बिथाङा जा आबसुनि बिबानाव थासेयावबो दिनै बर'नि सायाव गोबां खामानि मावबोदों दिनै बेखौनो मोनसे फंसे बाथ्रा बुंनो सानदों बिथाङा जाय प्रमद सारनि सायाव बेसेबां रागाजों बाथ्राजों बुंदों खिन्थु उन सिगां बुजिनानै नायनानैसो मानसि बेफोरबायदि हारिनि थाखाय हाबा मावनायखौ बुजिया सोमजिया बिदि रायनाङा गावखौनो बुजिनो नाजाग्रोनांगौ आरो माब्रै होनोब्ला प्रमद सारा मानि थाखाय बिबानखौ नागारदों मानि खारनाव आरो मानि डिसिसनाव दिनै बेफोरखौ उन सिगां साना लाबानो जानला मोनला बेफोरबायदि हारिनि हाबा मावनायफोरखौ रायनाया मोजां जायाखै दिनै नोंथांमोना नायलांबाय था दिनै जाय मानसिया हारिनि थाखाय मावदों बियो जिरायनानै थागोन बे राव नङा दिनै उन सिगां बियो सिन्था खालामगासिनो दङ दिनै बेखौनो आं बुंनो सानो आबसुनि बिबानाव थायोबा आबसुनि बिबाननि फादा बेलेग राजखान्थिनि हान्जायाव हाबोबा राजखान्थिनि फादा बेलेग बेखायनो बिथाङा दिनै आबसुनि बिबानखौ नागारनानै दिनै राजखान्थि हान्जायाव हाबबाय दिनै राजखान्थि हान्जायाव हाबनानै दिनै आरो बर'नि सायाव आरो मोजां हाबाखौ मावनो दिनै नाजागासिनो दङ दिनै जोंनि माखासे बर'नि गेजेरावबो दङ दिनै हाग्रामा सारमोन बायदिया दायो जोंनि बर'नि माखासे खामानि मोजांखौनो मावलाङाखै जों गासिबो दा बिटेकनि माखासे निउस नायोबा जों गासिबो गोरोन्थिल' नुयो आरो बिनि गेजेरावबो नांलाय खमलाय गोबां जेंना जेंसि खोनाबाय थानो मोनो दिनै बेखौनो आं बुंनो सानदों दिनै जाय बिथांमोना प्रमद सारखौ रागा जोंदों दुखुजों बुंदों गोबां गाज्रि खोथा बुंदों रायदों दिनै खावसे बिनि बाथ्रा रायनायनि जाहोनानो जादों जे दिनै BTC आवल' BTR लाबाय बेल' राव नङा दिनै नाजागासिनो दङ दिनै सरकारनि गेजेरावबो बुंदोंमोन दिनै गुफुरसिम लानो होननानै नाथाय सरकारा गनायाखैब्ला मा जानो दिनै खावसे खिनिखौ जा मोनदों नामा थाबाय जोंनि बर'नि गेजेराव आरो माखासे दा आरो प्रमद सारा राजखान्थि हान्जायाव हाबनानै आरो बेखौ नाजाबावगोन बेखौ जोङो अरायबो सानहरना नुखायो मावनो बियो आरो आगान सुरगोन होननानै नोंथांमोना प्रमद सारनि माखासे बिखय नायनोब्ला आं डिसक्रिपसनाव सासे बिथांनि इउटुब चेनेलाव दङ बियो बुंदों दिनै राजखान्थि हान्जायाव हाबनानै मा बिबान हाबा मावगोन दिनै नोंथांमोना जुदि बिथांनि बुंनाय रावखौ नायनो गोसोब्ला डिसक्रिपसनाव आं लिंक होदों बे इउटुब चेनेलनि बेयाव नोंथांमोना थांनानै नायनो हागोन दिनै बेखौनो आं बुंनानै एसेयावनो दोननो सानबाय आरो जाय बिथाङा जाबायदि खोथा बुंदों जाबायदि खोथायै रायदों बिनि थाखाय आं ससे भिडिअ बानायनो बे भिडिअखौ होना होगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय खिन्थु बेफोरबायदि हामा बुंनाङा दुखु मोननाङा जाय मानसिया बिबान लादों बिसोर मिथिगौ दिनै नोंथाङा बिनि सायाव जुदि बिबान लादोंमोनब्ला नोंथाङाबो बेफोरबायदि बिबानाव हाबोब्ला मावनो हानाय नङामोन बेखौनो मोनदों होननानै रायनाङा साननांगौ दिनै जागोन जा नङा दिनैनि बे इलेक्सननि गेजेराव मा पजिसन जाना फैयो दिनै बे बिटिआरखौ लाफायैनि गेजेराव दिनै बेखौनो नोंथांमोनसिम बेखौनो खावलायनानै नोंथांमोना उनफारसे नायलांबाय थाबानो जाबाय दिनै प्रमद सारा अरायबो हारिनि थाखाय मोजां मावखादों आरो मावगोन आरो आंबो प्रमद सारनिसिम खुलुमनाय जासियो बे रायजोफ्रा नोंखौ दुखु मोनदों बिनि सायाव आरो मोजां हाबा मावना दिन्थिगोन होननानै आं प्रमद सारनिसिम आखाइ खबजबनानै दिनै नोंसिम आंनि भिडिअखौ नुदोंब्ला नोंसिम आखाइ खबजबनानै दिनै नोंथांनिसिम खिन्थानाय जाबाय दिनै बेखौनो बुंनानै आं एसेयावनो दोननाय जाबाय गोजोन्थों। बिटिआर मोननायाव जोंहा गोजोननाय गैया मानो होनना बुङोबा आउट अफ BTC दा गहपुरनिफ्राय आं कमेन्ट होदों गहपुरा जाहैबाय दिनै साफ्रोमबो बिटिआरनि मानसिफ्रा दिनै बावगारलांदों गहपुरखौ गहपुरनि समस्याखौ लानानै दिनै प्रमद बर'आनो होनदों हाग्रामायाबो दिनै कमेन्ट होबोदों अजस्र बर' लिडारफ्रा दिनै गासिबो गहपुरखौ लानानै दिनै डिमान्ड दाबिबोदोंमोन बे डिमान्डखौ बुंबोदोंमोन
बिना गफुराव जोङो खुनु दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनि डिमान्डखौ गफुरनि अनगायै गफुरखौ जाय जेनोखि बजबना लाया होमबा बजबना लायाबा जाहैबाय जोङो खुनु माने सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टजों दिनै थक खालामा होननानै बुंबोदोंमोन दिनै जों नुनो मोनदों बिटिआरनि मानसिफ्रा दिनै थगायसुला साफ्रोमबो एनडिएफबिनि मानसिया जाहैबाय दिनै आबसुनि मानसियानो होन प्रमद बर'आनो होन गबिन्दआनो होन बि फेरेंगानो होन बि सावरायग्रा होन दिनै बि बिदाय होन बा हाग्रामायानो होन लास्टाव दिनै गफुरखौ थगायदों जोंखौ जाहैबाय दिनै गाज्रि मेगनजों नायदों बिटिआरनि मानसिफ्रा बिटिसिनि मानसिफ्रा गांनाय उखैनाय दिनै जोंहा दङ बे बुस्थुखौ दिनै बिटिआरनि मानसिफ्रा बिटिसिनि मानसिफ्रा जेबो मिथिया जोंनि गांनाय उखैनायखौ अल आसामाव दिनै बर' आन्दलननि समाव बयनिख्रुइ बांसिन मानसि थैदों होनोबा दिनै गफुराव न' सावग्लुंजादों होनबा दिनै खननैल' नङा जोंना 3 टाइम जादों बे गांनाय उखैनायखौ जाहैबाय नोंसोर गासिबो बुजिया बे जाहैबाय दिनै अरुणाचलाव जों जिथुनाखि हाबख'ना थादोंमोन बे समावबो जाहैबाय दिनै सांमानाव जों हाबख'ना थादोंमोन अरुणाचल बर्डाराव बे समाव जाहैबाय होमबाबो दिनै अरुणाचलनि जिथु थागिबि दिनै दफ्ला मानसिफ्रा दिनै बेखौ जाहैबाय दफ्ला होनना बुङो दफ्लाफ्रा दिनै सांमानि न' हावदों न' सावनाय बेलायाव जों बर'फ्रा गासिबो खस्थ' मोनदोंमोन दिनै जोङो खनथाम दिनै खस्थ' भुगिबोनानै दिनै बिटिआरनि जोङो जिथु सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि अननाय आसाम गभर्नमेन्टनि अननाय दिनै मोनसेबो बुस्थुखौ दिनै मोनजानो जों सानाखै मोनाखै आंना बुंनाया एसे भुल जादों खिन्थु दिनै साफ्रोमबो एनडिएफबिनि लिडार ओमफ्राय आबसुनि लिडार बेफोर मानसिफ्रा दिनै गफुरखौ भाषायावल' बुंफैबाय प्रमद बर'आबो बुंफैदोंमोन दिनै प्रमद बर'आ दैमालु जिथु जोंनि मिडल प्लेस गफुराव फैनानै बुंबोदोंमोन खुनु माने गफुरखौ लायाबा जों जाहैबाय खुनु एग्रिमेन्टआव जिराया खुनु टक खालामा गफुरखौ बोखारनानै जों रायलाया बे प्रमदआ सोर दा दिनै माब्रैहाय दिल्लीयाव दिनै जिरायहैनानै बोरै सिगनेचरि जानो मोनखो नोङो हा दिनै नोङो सासे थगायसुला मानसि प्रमद बर'आ लिडिं लाबालाय मा जानो बर'खौ दिनै जों जेनेबा कपारेसन होनो बर' जातिनि आं हेड अफ दा डिपार्टमेन्ट बर' जातिनि थाखाय आं मोजां सानो बे बुस्थुखौ साननानै दिनै गफुरखौ थगायलांनानै जाहैबाय मोनब्रैल' जिल्लाखौ लानानै दिनै नोङो टपिकखौ रायलायनानै दिल्लीयाव दिनै माब्रै नोंनि कलमा बोरै लिरहैखो ओमफ्राय दिनै दैमालुआव जिथु भाखन होबोदोंमोन बेफोर भाखाखौ दिनै नों माबोरै बावनो थांखो जों दिनै प्रमद बर' होनना बुंनो थांबा आसि बिमा खिन्थायो जों मुगैयो जों नों बायदि मानसिया आंनि हालुवा जाफै हालौफै नोङो जातिखौ सिन्था खालामग्रा नङा नोङो दिनै जाहैबाय नोङो जाहैबाय जातिखौ दैबायनो होननानै थांदोंमोन दिनै फाल्थु एग्रिमेन्ट हैनानै गफुरखौ नासयनानै जातिखौ फानबाय गफुरखौ भाखनाव सिगाङाव होफ्लाबाय दिनै गफुरखौ बावनानै दिल्लीयाव दिनै नों एग्रिमेन्ट हैबाय दिनै पार्टिखौ आबसुखौ नागारफ्लानानै दिनै गादै लुगैनानै जाहैबाय नोङो हिन्जावखौ बिराद मोजां फिनो होनना साननानै नोंनि फिसाला फिसाजोखौ फिनो होनना साननानै ओमफ्राय दिनै जाहैबाय पलिटिकेल दिनै पार्टि दानो हमबाय नोङो लब्बि नोंबो मानसि मोजां नङा प्रमदाबो गादै लब्बि मानसि नोङो
मालायनि जानायखौ नायनो हायै मानसि नोंबो जाथिनि मोजां मावग्राबा जाहैबाय दिनै हाग्रामाखौबो मोजां मोननो रोंनांगौमोन सोरबा लिडारखौबो मोजां मोननो रोंनांगौमोन दिनै जाहैबाय मालाय जानायनि थोरसिखौबो सेग्रा मानसि नोङो ओमफ्राय बेसेयावनो आंना जोब्बाय दिनै प्रमद ब्रह्मखौ गफुरखौ नागारनानै दिनै जेनेबा एग्रिमेन्ट खालामनायखौ आंहा बिराद गाज्रि मोननाय दङ खारन लिडिं पार्ट गोरों मानसि नोङो जों जाम्बा मानसि गोरों मानसिया दिनै मानो भुल मावखो जाम्बाबा जों एसे खालामगौमोन बेखौ बुंनानै आङो प्रमद बर'आ जे दिनै गादिनि लबि दिनै पिक्साराव नुजासारदों बे खोथाखौ बुंनानै आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आम गफुर जाय बाखिन्दां बिखा फदरनानै बुंगोन आं दिनै प्रमद वेलकाम गफुर गफुरखौ मानो बावनो थांगो नोङो गफुरखौ दिनै मानो सुक्तिखौ लानानै दिनै मानो सुक्ति खालामाखै नोङो मा बुंनाय मोनो कुत्ता जय बर' हारिनि बर' बिमानि थै दंना गैया नोंनाव कुत्ता हाथाय जौ लाग्रा सैमानि फिसा हा जाथिनि खामानि मावनो फैना दिनै दान्दिसे एग्रिमेन्ट खालामनाय नोंना जोब्बाय सुक्तिया बेयावनो जोब्बाय नामा जाथिनि खामानि मावनाया बेनो नामा साफारा स्टेटआ बोरो नोंनि डिमान्डआ बोरो हा धेमाजि लखिमपुराव बहा थालांखो अबाव थालांजोबखो बर' जाथि सिन्था खालामग्रा एसे फिसा नोंनि गोसोआ मा घन्टा सिन्था खालामदोंलाय बर' जाथिनि हा बर' जाथिखौ सिनायनो थाखाय गुवार गोसोनि मानसि सिदा सिदि मानसि बर'आ ओमफ्राय नोंहा जाहैबाय सिम्पल फिसा धान्दा खालामग्रा मानसि नोङो हा दिनै एसे फिसा सिन्था खालामनांगौ नोंलाय मा मना लानानै बिबाय नोङो प्रमद बर' गासिबो पलिटिकेल लिडारा आसामनि सिगां दं माबा दं हाग्रामायाव बस्थासे हरगोन नोंनो हा थाखा फैसा नांगौबा नोंनोलाय गादिखौ मानो नांगौ नोंलाय जाथि फाहामग्रा मानसिया दिनै गादि नागिरो नामा सिङाव थानानै फाहाम नोङो बेसेबां थांगौ आंहा बेसेबां जोब्बाय खिन्थु प्रमद बर'नि सायाव आंहा गाज्रि मोननाय दं गफुरखौ थगायदों बियो गोरों मानसि होननानै श' खालामबाय थादों खिन्थु दिनै गफुरखौ नाम्बार 1 थगायग्रा जाहैबाय प्रमद बर'आ जाहैबाय गफुरखौ लानानै खुनु दिन इसु खालामा होननानै मिटिं खालामनानै थांग्रा मानसिमोन बे मानसिया दिनै गफुरखौ नागारनानै दिल्लीयाव दिनै एग्रिमेन्ट खालामफादों बेनि सायाव आंहा बिराद दुखु दं प्रमद बर'आ जाहैबाय गादिनि लबि बे जाहैबाय थाखा फैसानि लबि जातिखौ सिन्था खालामग्रा मानसि नङा बियो दिनै हारसा हिन्जाव लानानै हाबा खालामग्रा मानसिबाव जाहैबाय बे जाहैबाय गादि थाखा फैसा बेखौल' सिनायग्रा मानसि नाम्बार